बे समाव मोनसे राजखान्थियारि खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों। नोंथांमोना मिथिगौ दे गोबां समावनो दे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो गुबुन गुबुन बियाबजों लोगोसे धनस्री बियाबाबो उनफिना थायाखै। धनस्री बियाबनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिफोरानो प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बा प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानावबो प्रेस मोसाहारिनि बारग' पिए प्रेस मोसाहारि जाय बिपिएफनि एमसिएलए बे एमसिएलनि बारग' पिए बिनय दैमारी आथिखाल बिपिएफ राजखान्थि हान्जानि धनस्री ब्लक बिपिएफनि नेहाथारि बिनय दैमारिया बिपिएफ नागारनानै बिपिएफखौ जोगारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। प्रेस मोसाहारिनि बारग' पिए बिनय दैमारी आरो आथिखालनि धनस्री ब्लक बिपिएफनि नेहाथारि बिनय दैमारिया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। बिपिएफखौ जोगारनानै बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नेवसिनानै बे समाव प्रमद बर' दैदेननाय बा प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथाङा जगदान जादों। इउपिपिएलआव जगदान जाबाय। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव प्रमद बर'नि फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जौगासारनि खामानि मावबाय थानायखौ नुनानै गोबां रायजो राजाफोरजों लोगोसेनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरानो मुखुब जादों। थामहिनबा जगदान जानाय फारसे आवगायबोदों आरो थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि प्रेस मोसाहारि एमसिएलए प्रेस मोसाहारिनि बारग' पिए बिनय दैमारियाबो जाना थायाखै आरो बिथाङा बे समाव जगदान जादों। इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। मैयानि सानाव गोबां बिपिएफ आरो जिएसपि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बिपिएफनि बारग' थामहिनबा बरिगाव भिसिडिसिनि मासिगिरि लोगोसे धनस्री ब्लक बिपिएफनि आफादगिरि आरो नेहाथारियाबो बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों। हुसेन आली सुल्तान आली आरो जिएसपि दोलोनि नेहाथारि थामहिनबा धनस्री ब्लक जिएसपिनि नेहाथारि मुबारक आली बिथांमोनाबो इउपिपिएलआव जगदान जादों। प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव जगदान जादों। थारैनो बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मानोना बे समाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान जानायनि जे अनजिमाया सानफा एफा बारायबाय थानायखौ नुनो मोनदों, सानफा एफा बांबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो एमसिएलए प्रेस मोसाहारिनि बारग' पिए बिनय दैमारिजों लोगोसेनो गोबां जिएसपि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। बे समाव बिथांमोना जगदान जाखांनायनि उनाव मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दा फैबाय थानाय जा प्रमद बर' सार बिथांनि जि मोजां हाबा मावलांबाय थादों बेनि फारसे मोजां मोननानै आङो दिनै इउपिपिएल दोलोआव आंनि जे गोसो बायदि आं जयेन जाफैदों। बिखेक माने आरो जोंनि समाजनि मोजां खामानि मावलांनो हागोन नामा, जायनि जाहोनाव जोंनि धोनस्री समस्थिया 10 बोसोर बिभिन्न खामानियाव जोंहा बेक जानानै थालांबाय। गोबां लामा माबा माबि दालां जोंहा मावनो गोबां आद्रा थालांबाय। मोनसे समाव जोंहा बिपिएफआ सरकार थानाय समाव जोंनिफ्राय धोनस्री समस्थिनिफ्राय इउडिएफनि देरहालांदों। बेवहायबो जोंहा बेक जानानै थादों आरो नै दा इउपिपिएल आरो बिजेपि गभर्नमेन्ट सोलिबाय थादों। बे समाव आरो दा जोंनि बिपिएफ हान्जानि देरहादों। दा बेवहाय जोङो माबा मोनसे मोजां सुबिदा आरो माबा मोनसे मोजां खामानि मावनो हानाय जों दिनै नुनो मोनासै आरो। खिन्थु जों गोबां खस्थ' खालामनानै जों देरहाहोबाय, खिन्थु जोंहा बिपिएफ सरकार जानो हायासै। बेनि थाखाय जोङो गोबां दुखु थाबाय। दा फैबाय थानाय समाव दा इउपिपिएल सरकारा आरोबाव सरकार दाफिननो हागोन जोंहा बेखौ आसा खालामनाय दङ आरो फोथायनायबो दङ। दा बे फोथायनानैनो जोङो एबार जिहेथु इउपिपिएल दोलोआ नेक्स्ट सेकेन्ड टाइम सरकार दानो हाफिनगोन बेखौ जोङो गिबियावनो बुजिनानै दा एबार धोनस्री समस्थिखौ जाहाथे रुलिं गभर्नमेन्टजों सायख'जानाय जाय बिजाथि बिथांखौ जों देरहाहोनानै धोनस्री समस्थिखौ जोङो
गोबां स्पिडाव खामानि मावलांनो हानाय बायदि जोङो सासे MCA LA आरो EM मोननो हानाय सासे बेक्तिखौ जों देरहाहोनानै फैबाय थानाय समाव जोङो रायजोनि जेसां समस्या लाइमोनफोरनि समस्या आरो जोंनि रायजो राजानि समस्या आरो जोंनि दैबाना खुरखानाय बिनि समस्या आरो लामा दालांनि समस्या बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आं दिनै UPPL दोलोआव जयेन जादों। आंहा BPF दोलोनि फारसे माबा मोनसे दुखु मोननाय बा माबा मोनसे गाज्रि मोननाय बिदि आंहा जेबो गैया। रावनिबो सायाव आङो गाज्रि मोननाय गैया। आं बिथां चरण बर' MLA सारखौबो आं जेबो दुखु मोनाखै। आं गोसोबायदि फैदों आरो बिथां प्रेस मुसाहारि सार MCLA बिथांखौबो आं जेबो गाज्रि मोनाखै। बिथांमोना आंनि सायाव माबाफोर दुखु मोनदोंबा आं बेखौ निमाहा बिनाय थाबाय जाहाथे बिथांमोना आंनि सायाव जेबो गाज्रि दा मोनथोंसै बेखौ आं बुंनानै बयनिसिमबो माने निमाहा बिनानै आं दिनै UPPL दोलोआव जयेन जानाय जाबाय। गोजोन्थों। दिनै UPPL दोलोनि दैदेननाय एबा प्रमद बर' चिफ BTRनि बिथांनि दैदेननाय जि सरकारनि जि खामानि दामानि आरो लोगोसे UPPL दलनि जि स्ल'गानमोन जे BTR ओनसोलाव सान्थि लाबोनाय, खौसेथि लाबोनाय, अनलायनाय लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय बे स्ल'गान बायदियै दिनै UPPL सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ सम्पुर्नभाবে मावफुंनो नाजानायखौ नुनानै आरो लोगोसे बेयाव गोबां जोंनि धोनस्रि समस्तियाव सरकारनिफ्राय जेरैबायदि माने सेंसन होदों बेफोरखौ सम्पुर्नभावे मावफुंनानै होनायनि थाखाय आरो लोगोसेयै रायजो राजाफोरा दिनै बेखौ मोजां मोननानै दिनै बिसेसकै जोंनि धोनस्रि समस्तियाव गोबाङानो दिनै माने UPPL सरकारनि प्रति दिनै मोजां मोननानै दिनै बयबो दावगाबोदों आरो बेजों लोगोसे बिसेसकै दिनै BPF हान्जानिफ्राय इयुथनि आफादगिरि समस्तिनि आफादगिरि आरो लोगोसेयै सेक्रेटारि बारग' मा होनो चेयारमेन मेम्बार आरो प्राइमारि कमिटिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा माने दोलो बोलै फैनानै मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि न'आव दिनै जगदान जाफैदों आरो बियो मोजां लक्षन आरो बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय दिनाव आरो बांसिनहै UPPL सरकारा माने सिट लानानै मेजरिटि लानानै नैथि बारनि थाखाय सरकार खुंनो थांगासिनो दं बेखौ बयबो नोजोर होदों आरो जोंबो धोनस्रि समस्तिनिफ्राय बेखौ फैबाय थानाय दिनाव 2025 मायथाइयाव जाहाथे बे ओनसोलनिफ्राय बा समस्तिनिफ्राय सासे बिजाथि दैखांहरनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायाव आरो नैगुन बारा स्पिडाव खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा जोंनियाव जगदान जानानै जोंखौ बोलोफोरा फैदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव माने UPPL हिसाबै दिनै जगदान जाफैबाय BPFनिफ्राय बिथांमोनखौ जोङो माने बरायनानै लादों आरो गोजोननाय होदों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोङो समस्तिनि मोजांनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों जाहाथे बयबो खामानि मावनो हायो बेनि प्रति बिथांमोनखौ जोङो लाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो बोलोफोरानो हाहैसिगोन जों बेखौ नोजोर होदों आरो बिनि अनगायैबो आरो गोबांथार आरो दाबावैनो माने जगदान जाबावगोन बिथांमोननि दैदेननायावनो आरो बिथांमोनखौ नोजोर खालामनानै आरो गोबां कर्मिफोर BPFल' नङा बेयाव UDFबो दङ GSPनिबो दं बा कंग्रेसनि दं बा गुबुन गुबुन दोलनिफ्रायबो बेवहाय जगदान जानो जोङो माने जगाजग जागासिनो दं नाथाय बेवहाय माने गोबां उसुबिदानि थाखाय जों दिनै जेसेबांखिनि लाबोबाय आरो बिनि बांसिनै बेयाव थाबोबावदों ओंखायनो बेखौ बे साननैसोनि गेजेराव जोङो जगदान जाहोनायनि बा जोंनि आफादाव बा पार्टियाव सोनानै लानायनि जोङो मोनसे आयजन खालामनो जोङो थांगासिनो दं। नंगौ दिनै मानिजाथाव BTRनि चिफ प्रमद बर' सारनि न'यङाव फैनानै गोबां PPFनि मानसिफोरा बेयाव जइन जाफैदों आरो बेयाव PPFल' नङा बेयाव GSPनिफ्रायबो फैदों आरो गोबां माने गिदिर बिबानाव थानाय ब्लक लेभेलनि बिबानगिरिफ्रानो जोंनियाव फैनानै जइन जाफैबाय आरो बेयाव आङो निस्सय गावनो फैनानै आं थाफैदों
आरो आं नुबाय जोंनि धोनस्रि समस्थियाव माने बिथांमोना जइन जाफैदों जों नुदों 17 बोसोर जाबाय बिपिएफआ जोंनि धोनस्रि समस्थियाव मा जौगानायनि खामानि मावदों थांनाय बोसोराव दिनै बेयाव प्रेस मुसाहारिया देरहाना दङमोन दिनै जौगानायनि थाखाय बिथांमोना रायजोनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सम्पुर्ण गासैबो रायजोफ्रा नुजोब्बाय दा बेखाय सोलायनायनि जिथु सार्थआव फैबाय थानाय समाव जाहाथे इउपिपि सरकार फैखागोन ना रोखाखा खिन्थु धोनस्रि समस्ति हिसाबै जोङो केन्डिडेट दैथायहरनो हागोन बेखौ नुनानै दिनै लोब लोब बिपिएफनि मानसिफ्रा जोंनियाव जइन जाफैदों आरो बेखौ लानानै जों गोजोनदों फैबाय थानाय समाव निसय 2025 मायथाइयाव जि इलेक्सन जागोन बेयाव सम्पुर्ण भाबै इउपिपिएलआ धोनस्रि समस्तियाव 100% देरहागोना जों दिनै रोखायै नुबाय फैबाय थानाय नैबे अक्ट'बर दानाव नोंथांमोना नुगोन जोंनि धोनस्रि समस्तियाव जेसेबां मानि बिपिएफ आरो कंग्रेस बिजेपिफोर दङ बिथांमोना जोंनि गेजेराव माने 3,000निबो बांसिन जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ सार बिथां प्रमद बर'आनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिहैगोन जों आसा खालामदों बेयाव माने 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जों बेयाव जइन जागोन আপনি ধনশ্রী ব্লক বিপিএফর এজন লিডার আছিলেন তথাপি আজি সাংগঠনিকভাৱে বিপিএফৰ দলত যোগদান কৰিলে যিয়ে নহওক মই যেটো মানে সরকার আছে সরকারের পক্ষত সকলো মই থাকিব লাগে যেটো উন্নতিৰ ফালে লক্ষ্য ৰাখি আমি ইউপিপিএলৰ দলত আমি যোগদান কৰিলোঁ ৰাইজৰ যাতে উন্নতি হয় এই উন্নতিৰ ফালে লক্ষ্য ৰাখি আমি সকলো দলে বলে আহি আমি ইউপিপিএলত যোগদান কৰিলোঁ আহি থকা দিনবোৰত আমি যিমান দূৰ পাৰোঁ চেষ্টা কৰি আমি MCLA মহোদয়ক জিকাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज शोरूमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइसफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन